हेलो लोगोफोर वेलकम टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनल नोंथांखौ फिन बरायनाय जाबाय लोगोफोर दिनै लोगोफोर मिथिबायना आंना मोनसे फिसासा खामानि ओंखारलायबाय आरोना ओमफ्राय आं दा फिसासा खामानिखौ मावनो नागिरदों आरोना ओमफ्राय नैबे आंनि उनाव दङ नांगोल बेनिफ्राय जा फारसे दङ गय माने गय फुलि आरोना गय बिफां बेनिफ्राय बे नांगोला जाहैबाय जोंहानि नङा दै लोगोफोर माने जोंहा नांगोल गैला बेनिफ्राय आं माने न' खाथिनिफ्राय खावनासो लाबोदों आरोना लोगोफोर बे नांगोलखौ ओमफ्राय खामानि जोबखांबा आं माने बे नांगोलखौ स्रोद दोनहैफिनसिगोन आरोना ओमफ्राय जा फारसे दं आरो गय बेनिफ्राय माने आं बे फिसा खामानिखौ मावसिगोन आरोना माने बे नांगोल लानायनि जाहोनानो जाहैबाय माने बे गय फबनो थाखाय माने सिन नांगौ आरोना बेनिफ्राय खदालजों जावबा माने एसे टाइम लायो ओमफ्राय बारा थिग जाया आरोना ओमफ्राय नांगोलजोंबा एकदम मोसौ हालौनाय बायदि बोलांदो बिराद माने मोजां जायो आरोना ओमफ्राय बे फबदो आरो बिराद मोजां जायो आरोखि गया ओमफ्राय नोंथांमोना देनांहाय गय फुलि जुदि नांगौबा आंखौ खबर खालाम लांनो हागोन नोंथांमोना बिनिफ्राय माने आं दा बे फिसा खामानिखौ मावनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननो आं देखायगोन ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय नायनायनि सिगां मोनसे रिक्वेस्ट लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि इउट्युब चेनेलाव जुदि गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामथारगोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय आरो नोंथांमोना खालामनांगोन आरो खालाम लोगोफोर स' लोगोफोर बिदिबा थुदो आं जागायनोसै नांगोलजों होख्लायनाया मोसौजों हालेवनाय बायदि मोनलायथारलै माथो बिराद मोजां जाखादों मोननै बोखांबाय लोगोफोर मोननै आरो नैबे दंबावो बिराद मोजां लोगोफोर बिराद इन्टारेस्टखा सलिड इन्टारेस्ट नोंथांमोनाबो बिदि गायनो हागोन आरो रोङाबा आंजों सिखायफैनो हागोन नोंथांमोना मोनथाम जाबाय लोगोफोर नै लोगोफोर आं दा सिनखौ बोखांबाय आरोना बेनिफ्राय बेखौ गायसिगोन नांगोलजों बोनानै गायबाथाय बिराद मोजां जायो लोगोफोर मिथिबायना माने सिना बिराद गुवार जायो आरोना नोंथांमोना नै नुलांदों बिराद गुवार जायो आरोना बिराद आराम जायो आरो ओमफ्राय गायनो थाखाय बिराद थाब थाब हायो आरोना बिदि गायनो माने गय फुलिखौ जावायनो मोजां आरोना थाब थाब गायनो हायो आरोना लोगोफोर नोंथांमोना बे खायदाखौ बाहायनो हागोन आरोना नांगोल गैयाबा आं बादिनो सोरनिफ्रायबा खावखुमानानै नोंथांमोना माने गायदो लोगोफोर आंबा नांगोल गैयाबाबो खावखुनानै गायदों थाब थाब हायो आरोना लोगोफोरनि आं दसेनो मोनथाम हाबाय ओमफ्राय दसेनो माने बिराद थाब हायो आरोना ओमफ्राय नै बे माखासेया माने आफा गायनाय आरोना बियो बेनिफ्राय दिनैहाय माने आंनि फाला गोलैलायबाय आरोना गायनाया ओमफ्राय आफाया माने दहाय फुङाव गायदों आरोना ओमफ्राय दा आं बेखौ गासिबो नुनाय माने आं गायजोबनांसिगौ आरोना बेखौ गासिबो आंनि फालासै आरो बे गायनाया ओमफ्राय बिराद थाब हायो नै लोगोफोर माने बिराद थाब गायनो हायो आरोना ओमफ्राय नोंथांमोना देनांहाय गय फुलि नांगौबा आंनोल' खोन्था लोगोफोर आंनोल' खोन्था गय फुलि नांगौबा नोंथांमोना लांफैनो हागोन आरो खम दामावनो हरगोन आं लोगोफोर माने मा खालामनो आरो साख्रि बाख्रि गैया जाहैबाय बेनिखायनो माने बेफोरखौ मावनानै जायाबा उफाय गैला लोगोफोर जेबो खामानियानो गैला जाहैबाय नङाबा खामानि मावाबा ओंखामखौनो होआ लोगोफोर मिथिबायना न'आवहाय माने बिराद सानफ्रामबो रायबाय थायो आंखौ खामानि मावैनि बेनिखायनो माने मावसाबलायनोसै बेखौ मावनानै थगायलायनोसै आं दिनै बिराद बुरजा खामानि मावनाय बायदि थगायलायनोसै आं थगायनानै गोथाव जालायनोसै दाहाय लोगोफोर एसे खायदा बोराय बाहायनांगोन नङाबा बिराद हाया गोरा जाथारबायलै लोगोफोर माने गोबाव जाबायना हालेवनानै दोननाया ओइ जाबायलै बियो बिराद मोजां जाखासिगोन बियो जाबाय बियो आं दसेयावनो बिराद बुरजा गायनो हाबाय आरोना लोगोफोर नायदो नै दसेयावनो माने बिराद बुरजा गायनो हायो आरोना बिदि नांगोलजों बोबा बेनिफ्राय नै एसे थाबावबाय आरोना बेखौ आङो दा गायनो हानाय नंला आरोना मोनाबाय माने साना हाबबाय आरोना बेनिफ्राय मोनासिगोन हर जासिगोन बेनिखायनो आं माने खोमसि जागोनखाय आं बेखौ गायनो हानाय नंला आरोना बेनिफ्राय आं माने जाखिनि हायो बेखौ गायबाय आरोना नोंथांमोना नुदों जानांगौ बेनिफ्राय हरैहायबो दंबावो आरोना बिराद बुरजा दंलै लोगोफोरना नै गायनो नै बे गासिबो माने आंनि फाला गोजा आरोना आं गायजोबथारनांगौ आरोखि जेरैखि जायाबाबो ओमफ्राय रय फुंनि आफाया एसे गायदों बेनिफ्राय माने जाखिनि दं बेखौ आं गायनो थिनदों आरोना ओमफ्राय आं गायथारनांसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जाथ'लाय दिनै थगायनानै खुनुरुखुम मोनजालायसिगोनलाय मिथिबायना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाबो गय फुलि जुदि गायोबा बेबायदि नांगोलजों बोना गाय आरोना बिराद थाब जायो ओमफ्राय इजि आरोना बोलो थाङा आरो मोजां दसेयावनो बुरजा हायो आरोना लोगोफोर बेनिफ्राय खोमसि जासिगोन सान हाबसिगोन एकदम माने हाबबाय आरोना सान हाबबाय बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना
चेनेलाव जुदि गोदानबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार लोगोफोर बेनिफ्राय भिडिअखौ माबायदि मोनदों अननानै कमेन्टआव खोन्थाहर लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआव स' दिनैनि थाखाय एसेबांआनो थेंक इउ फर वाचिं बाय बाय